खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब फोसावनो आवगायदों आरो बे गोनांथार रादाबानो जाबाय जाय लाइमोनफोरा थांनाय माखासे दान सिगां आसाम पुलिसनि आनजाद लिरदोंमोन बे बिथांमोननि थाखाय दिनै मोजां रादाब नोंथाङाबो आसाम पुलिसनि आनजाद लिरदों नामा जुदि नोंथाङाबो आसाम पुलिसनि आनजाद लिरदों अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय नंगौ रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरा दिनै मोननो हागोन आसाम पुलिसनि फिथाइखौ दिनै आसाम पुलिसनि 5614 बिजाथिफोरनि फिथाइखौ फुंनि 11:30 रिंगा थामहिनबा दसे समनि उनावनो फोसावनाय जागोन आरो बे रोखा फोसावथायखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समाजारि बिजों एक्स हेन्डेलनि गेजेरजों फोसावदों जाय बिजाथिफोरा आसाम पुलिसनि बे लांदां मासिफोरनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन आरो थिसनथाइ खान्थिनि सोमोन्दो गोनां थाखोफोराव बाहागो लादोंमोन बे बिथांमोना गावसोरनि जोबथा फिथाइखौ मावख'आरि हेफाजाबै नैबे वेबसाइटनि गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो बेनो जाबाय www.slprbasam.in बे वेबसाइटआव थांनानै नायनानै लानो हागोन आरो बे फिथाइखौ फोसावगोन दिनै 11 अक्ट'बर फुंनि 11:30 रिंगा थामहिनबा दसे समनि गेजेरावनो बे फिथाइखौ नोंथांमोना नुनो हागोन खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब फोसावनो आवगायदों आरो बे गोनांथार रादाबानो जाबाय जाय लाइमोनफोरा थांनाय माखासे दान सिगां आसाम पुलिसनि आनजाद लिरदोंमोन बे बिथांमोननि थाखाय दिनै मोजां रादाब नोंथाङाबो आसाम पुलिसनि आनजाद लिरदों नामा जुदि नोंथाङाबो आसाम पुलिसनि आनजाद लिरदों अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय नंगौ रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरा दिनै मोननो हागोन आसाम पुलिसनि फिथाइखौ दिनै आसाम पुलिसनि 5614 बिजाथिफोरनि फिथाइखौ फुंनि 11:30 रिंगा थामहिनबा दसे समनि उनावनो फोसावनाय जागोन आरो बे रोखा फोसावथायखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समाजारि बिजों एक्स हेन्डेलनि गेजेरजों फोसावदों जाय बिजाथिफोरा आसाम पुलिसनि बे लांदां मासिफोरनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन आरो थिसनथाइ खान्थिनि सोमोन्दो गोनां थाखोफोराव बाहागो लादोंमोन बे बिथांमोना गावसोरनि जोबथा फिथाइखौ मावख'आरि हेफाजाबै नैबे वेबसाइटनि गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो बेनो जाबाय www.slprbasam.in बे वेबसाइटआव थांनानै नायनानै लानो हागोन आरो बे फिथाइखौ फोसावगोन दिनै 11 अक्ट'बर फुंनि 11:30 रिंगा थामहिनबा दसे समनि गेजेरावनो बे फिथाइखौ नोंथांमोना नुनो हागोन।